मर्निं गाइस लोगो नोंथांमोन दिनै जोंना खामानि बन्द आरोना केरेलायाव मानो होनबा केरेलायाव भट जानो नागिरदों बेनिखायनो खामानि गैया दिनैनि दिनाव ओमफ्राय बोथोरा एसे साफा जादों आरोना बरिया नुदों मा खालामदों सिखारदोंना सिखाराखै लोगोफोर नै जोंना फानाया नै बेनो आरो जोंना फानाया बे आरोना बेयाव मावो जोङो दिनै गासिबो मेचिनानो बन्द गोजाबाय भट होनो थांजोबगोन ना बेनिखायनो मेचिनखौ बन्द खालामजोबदों आरोना मेचिना ओइनो जोंना रुमा सिखाराखै सानैया उन्दुगासिनो बेरायग्लांलाबायदों फुंनि बारखौ माने लादों आरोना बांद्राय उन्दुबाबो देहाया नस्थ जायो नालाय ओंखायनो फुङावनो सिखारनानै थाबायग्लांलाबायदों आरोना बेयावनो माने मोननैसो भिडिअ बानायनोसैलां होननानै बानायनाय जाबाय लोगोफोर भिडिअखौ लाइक हो कमेन्ट हो शेयार हो साबसक्राइब खालामना हो चेनेलाव गोदानै फैदोंबा आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामना हो लोगोफोर गगा मोनसे गारदों माथोया ओंखायनो बेलेग जादों आरोना गगाजों गलाबो बोरैबा जादों गगा मोननायखायनो जायगाफोरालाय जा मोजां नुखायो भिउसआ मा खालामनो लोगोफोर उपाय गैया ना गोरान बायदों रानजोबलांबाय ओंखायनो खामानि मावै मावै देहाफोरानो रानख्रेबजोबलांबाय ओइयाव रुमा माखासेया ओइयाव थायो जोंना लोगोफ्रा ओइ फिसा फिसा नुदोंना रुमखौ जुम खालामना खोन्थाना माखासेनि रुमा नै बेनो आरो दख'नाबो गोजा गोजा जादों गगा मोनसे गारदोंना दे बिदिबा लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन भिडिअखौ लाइक हो कमेन्ट हो शेयार खालामना हो थेंक इउ लोगोफोर गुड मर्निं